आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ 13 नं सिडली समस्तिनि इएम सायखं बसुमतारी आरो काजलगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ कुनजुन बसुमतारीनि आखाइजों बेखेवबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय समायना रमायना बैग्रिबारिजों बुंफबनाय दि जाब्रां दालां साखाथिनि लावखार ओंखाम जाग्रा आइफवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ इएम सायखं बसुमतारी आरो चिरां काजलगाव फरेस्ट डिभिजननि डिएफअ कुनजुन बसुमतारी बिथांमोननि आखाइजों बेखेवबाय। बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय। दिनै 10 तारिख डिसेम्बर 2024 बेयाव आइफवालि पिकनिक स्पटखौ दिनै बेखेवनाय जाबाय। आवगायनि समफ्रावबो आं फैनाय जादों आरो बेखौ बेखेवफैनाय जादों। देग्लायनि जेनाखि सिनारि बेखौ आं साबसिन मोनदों आरो दंफांफ्राबो देरसिनबाय साबसिन जाबाय आरो फारसेथिं मस्ट एमाजिं सोमोनांथाव सिनारिया जाहैबाय जोंहा नैबे ब्रिजआ हाबाय। दा बेनि थाखाय सबसे भिउआ साबसिन जादों आरो बयनिख्रुइ नायथावथावसिन जादों आं बेखौहाय दिनै नुफैदों आरो दिनैनिफ्राय गोबां जेनाखि पिकनिक जानो गोसो जानाय मानसिफ्रा फैगोन आरो सोंगासिनो दङमोन जे आइफवालिया माब्ला खुलिगोन। दिनै बेखौ बेखेवनाय जाबाय। निस्सय गाबोननिफ्राय रायजो राजाया फैनानै बेहाय गावनि जेनाखि गोसोनि बोसोरसेयाव लावखार ओंखाम जानो साननाय बेफोरखौ बेयाव जाफैगोन होननानै आं मिजिंथिदों आरो। डिसिप्लिन बाबै जाफैनायनि थाखाय मा स्पेसियेलि इयुथफोरखौ जौ लोंनानै बाइक सालायनानै एखमबा समाव एक्सिडेन्टबो जायो। औ, स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला जोंनि बिटिआरनि मोनसे थांखिया जाहैबाय क्लिन बड'लेण्ड आरो ग्रिन बड'लेण्ड। दा बेहाय मोनफ्रोमबो ससाइटि आरो बेनि अर्गानाइजेसन बा जिखुनु अनुस्थानफ्रावनो मोनसे नर्म्स थायो बा मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो आरो जोंहा ससाइटियावबो मोनसे रेगुलेसन दङ आरो बे पिकनिक स्पटआवबो गोबां बेबायदि नियम निथि दङ जेरावहाय जोङो साबसिनै मेनटेनेन्स खालामनो नागिरनाय हाइजेनिक आरो जों बे ओनसोलखौ आरो बे सिनारिखौ जों साबसिन लाखिनांगौआ बयहाबो दायथ' दङ। दा बेजों लोगोसे बयबो बेहाय फैनाय लोगो लोगो सोरबा रंजायो फुरथि जाब्रोयो बा लोंनाय जानाय बारा जायो। दा बेफोर मटर बा गारिनि खोथा थाबाय। दा बेफोरखौ बेयाव कमिटिजों लोगोसे आरो कमिटिया हायाब्लाबो जोंहा जेनाखि आयेन बायदियै जोंहा थाना दङ, पुलिस जोंहा दङ, बेफोरखौ सहाय लानानै मेनटेन खालामलांब्लानो निस्सय बयबो मोजाङै मोजां जेनाखि पिकनिक जानो फैदों आरो न'आव मोजाङै सहैगोन आं बेखौहाय आसा खालामदों। आरो बयबो गाव गावबागावनि सायावबो थायो। नोंबो गोसो जानांगोन जे मालायखौ नोङो माने दुखु होआलासेनो माब्रै बेहाय रंजाफैनानै गोसोखौ गोजोन लानानै न'सिम सहैफिनो बेखौ गाव गावबागावबो सिन्था खालामनांगोन। दा बेखौ आं खावलायदों समाजाव जाहाथे जोंनि बे ओनसोलाव पिकनिक स्पट मोनसे दं आरो खाथि खालायावबो मोजां बार बारो आरो जाहाथे डिसिप्लिनै जालाङो आं बेखौहाय आसा खालामदों आरो मिजिंथिदों आरो बयनावबो दायथ' थाबाय, गासै रायजो राजानावबो दायथ' थाबाय आरो कमिटिनाव मेक्सिमाम थाबाय आरो जोङो सहाय लानांगौ। जोंनि जेनाखि थानासफोर थाबाय बिथांमोनखौ सहाय लानानै माखासे नेम निथि ब्रेक जायोब्ला बेखौ एसे सहाय मोननो थाखाय एसे खावलायनांगोन आरो। माखासे समाव सार नुनो मोनबाय थादों जे माखासे बैसो जायै लाइमोनफ्राबो जौ लोंनानै माखासे जाथायफोर जानाय, दा बिथांमोनखौ हमथानो थाखाय मा? निस्सय जों बेखौ नुबाय थादों। अकल बे पिकनिक स्पटआवल' नङा, इभेन लामा सामा जों गोबां गथ'फोरखौ नुलांबाय थायो जेरावहाय बाइकजों एक्सिडेन्ट जानाय आरो बाइक गिदिर गिदिर सालायनानै गावखौनो गमब्रायनानै थानाय बेखौ जों नुबाय थादों आरो लोंनानै जानायबो जायो। दा बे खोथाया जाहैबाय जोंनि ससाइटियाव बेखौहाय जोङो माब्रै लाइमोनफोरखौ बे लोंनाय जानायनिफ्राय दस्रायाव लांनो थाखाय जोंहा माखासे जेनाखि ट्रेन्सफर्म जोङो खालामनो सानदों ससाइटिखौ, जेरैहाय खेलफोराव जों नारसिननो नागिरदों, स्किल डेभेलपमेन्टफ्राव जोङो लांनो नागिरदों। दा बेफोरखौ जोङो मटिभेसननि एसे दरखार दङ। मानोना जों मिथिगौ आवगायनि समनिफ्रायनो जोंनि ससाइटिया गोबां आन्दलनजों फैनाय सुबुंफोरा बेहाय लोब्बा जानानै दिनैहाय मोजां मोनसे परिबेस मोनदों आरो गोजोन मोनदों। बे गोजोनाव जाहाथे जों मटिभेसन खालामनानै लाइमोनफोरखौ जों मोजां लामाजों लांनो हायो आरो गोबां समाव जोंनि प्रखाखनफोरनिफ्राय गोबां राहाबो लानाय जादों, खिन्थु माखासे समावहाय इफेक्ट जादों, माखासेयाव इफेक्ट जायाखै। अब्लाबो जिखिनि आसा खालामदों नैबे स्पेसियेलि डिसेम्बर मासनिफ्राय लानानै जानुवारि, फेब्रुवारि, मार्चसिम, बैसागसिमा गोबां मानसिफ्रा बेबायदि गावखौनो हगारसारनो नागिरो। दा बेफोरखौ जोङो एसे कन्ट्रल खालामना मटिभेसननि दरखार दं होननानै आं सानो आरो। जोंनि एरियायाव गोबां समायना थावनिफोर दङ सार, टुरिजम इन्डास्ट्रिखौ एसे डेभेलप खालामबावनो हायो।
निस्सय बेबायदिनो गोबां दङ जोंनि बे ओनसोलाव टुरिजिम जायखौहाय रेभिनिउ जेनेरेट खालामनो हायो आरो बेबायदिनो सिन्थाधारायाव दङ नाथाय माखासे बिथिङाव बबेथिंबा हादों बबेथिंबा हायाखै जों बेफोरखौ जुदि मोजाङै नायनानै जुदि मोजाङै भिउस जोङो लाबोनो हायोब्ला जों निस्सय रेभिनिउ जेनेरेट जागोन आरो यां जेनेरेसन बिथांमोना बेहाय स्कप मोनगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंहा मोनसे मेनेजमेन्टनि गोनांथि दं आरो बे टुरिजिमखौ बयबो फरायनानै रोंखा राखा फैनानै बेखौ सालायनाया गोनांथि दं होननानै आं सानो आरो